दा पद्मिनी ब्रह्मखौ जों सावरायदों बिथांखौ साबेसे मोनसेया सिनायो कुइसना बे जागोन नङा होमबा गाबोन सोरबा सानलायगोन सोर होननानै बेयावनो सार्च खालामनासो मिथिलायगोन दा सोरबा नङा होमबा दा खोथाया मा जादों नोंदि सोंबाय आंनाव मानि थाखाय सोंखो बे सोंनायनि जाहोनानोथ' जाबाय नों मालानिफ्राय मिथिगोन जेब्लानिफ्राय इउपिपिएल थानानै गावनि खामानिनि थाखाय 1.5 लाख थाखा लानानै मान्थलि बिथांनि बेथना 1.5 लाखमोन नङा मान्थलि 1.5 लाख बेथन लानाय समाव रावबो गाज्रि नङामोन इउपिपिएलआ गाज्रि नङामोन रावबो गाज्रि नङामोन सरकार बायबाय दिनै लोगो लोगो गाज्रि जाबाय लोगो लोगो दिनै जायफोरा 1.5 लाख थाखानि बिथांनो बेथननि खामानि होबाय नङा होनबा बेथन मोननाय दा बिथांमोननि बेरेखायै बुखिगासिनो दङ थ' मानसिया बेखौनो बुजिनांगौ दा आंखौ बुखिनो हायो नाथाय आंनि बेलायाव मा जादों आंहा मोनसे पावार थानायजों थाङो आंहा थांनायाव पावार थानायफोरखौ बेरेखा खालामबाय दा नै आरो आं दा पावार थानायफोरखौ बेरेखा खालामबावदों आरो दा माने बेरेखानि नामाव बेरेखा खालामबाय थायाखै आङो जिनिसा मा जोंनि जेनुइन बाथ्राफोरखौ जोङो सोंथि खालामगोन जोंनि माबाफोरखौ दा बेखौ सोंथि खालामनायनि सोरबा जुदि आंखौ बेरेखा सानदों गावसोरनि बाथ्रा दा पद्मिनीनि बाथ्राखौ आं बेखौनो बुंबाय आरोखि आंजोंबो लोगो मोजाङैनो नाथाय नोंथाङा बोरै सिनायखो नोंथाङा सिनायानो जाबाय बिथाङा इउपिपिएल सरकारनि समाव मोनसे फ्लेक्सि खामानि मावदों नङा होनबा 1.5 लाख बेथन मोनोमोन मान्थलि नङा बै समाव बिथाङा इउपिपिएलखौ बिराद मोजां मोनोमोन आंखौबो हाबनो लिंदोंमोन इउपिपिएलआव दा बिथाङा सरकार गैया थांबाय सिम्पल बाथ्रा दा बिथांनि बाथ्रा लानानै जुदि सिडली चिरांनि मानसिफोरा बिथांनि गोदै गोदै बाथ्रा बुंनो रोंगौ नालाय थगायजायो लफायजायो होनबा बिथांमोननि बाथ्रासै आंलाय मा खालामनो आं बुंनांगौ बुंबाय